बे भिडिअ'आनो जाहैबाय अमृत बिज्ञान आन्दलन, मोनसे आसाम गभर्नमेन्टनि स्किम। बे स्किमनि जोहै बिफां गायग्राफोरनो सरकारा 100 राङै रां होनाय जागोन। बेखौ बोरै मबाइलजों अनलाइन खालामनो हायो फै नायलांदोनि। गिबियावनो मोनसे आं लिंक होनानै दोनखादों। बे लिंकखौ नोंसोरो क्रोम ब्राउजाराव थांनानै पेस्ट खालामनांगोन, सार्च खालामना होनांगोन। सार्च खालामनाय लोगो लोगोनो डाइरेक्ट रेजिस्टार खालामनाय मोनसे पेज गेवगोन। बेयाव मोनसे नामफोरखौ लिरनांगोन बा सेलेक्ट खालामनांगोन। गिबियावनो दङ बेसिक इनफरमेसन। बेयाव दङ लकेसन। सोहोर जायगायाव थायोबा आरबानखौ होनांगोन आरो गामि जायगायाव थायोबा रुरेलखौ होनांगोन। बेनि उनाव नोंनि नामखौ होनांगोन बेयाव फुल नेम आरो बेयाव मबाइल नाम्बार आरो बेयाव फादार नङाबा मादार नाम, बेयाव एज लिरनाय दं, बेयाव बैसो, बेयाव सिलेक्टआव नोंसोरो जेन्डारखौ सिलेक्ट खालामनांगोन गावबा गावनि। दानिया बे एड्रेसाव बेयाव डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनांगोन। बिनि उनाव ब्लकखौ सिलेक्ट खालामनांगोन। बिनि उनाव भिलेजखौ सिलेक्ट खालामनांगोन। बिनि उनाव एड्रेस लिरनांगोन। बिनि उनाव पस्ट अफिस, बिनि उनाव पुलिस स्टेसन, बिनि उनाव पिन कड। बेखौ खालामनायनि उनाव सेन्डिं कालेक्सन पइन्ट बेयाव फैनांगोन। बेयाव नोंसोरो बे मोननैनि गेजेराव जायखिजाया नोंनियाव गोलैयो DTO DFO अफिस, बेयाव क्लिक खालामबाय। खालामनानै बेयाव एस होनांगोन। एस होनाय लोगो लोगो बेयाव आधार नाम्बार, बेयाव बेंक एकाउन्टजों थानाय लिंक मबाइल नाम्बार आरो बेयाव आधार नाम्बारजों थानाय बेंक एकाउन्टनि नाम्बारखौ होनांगोन। आधार नाम्बार लिंक बेंक एकाउन्टखौ बेयाव होनांगोन। बेनि उनाव IFSC होनांगोन। दा बेयाव फार्स्ट पेज अफ बेंक एकाउन्ट, बेयाव बेंक पासबुकनि मोनसे फट' आपल'ड खालामनांगोन। बेयाव टिक मारिनानै बिनि उनाव बे केपचाखौ इन्टार दा नाम्बार आस, बेयाव केपचाखौ थुनांगोन। बेयाव बे केपचाखौ थुनांगोन। बिनि उनाव OTP फैगोन मोनसे, OTPखौ बिहरनानै बेयाव साबमिट खालामना होनांगोन। होमबानो नोंसोरनि रेजिस्टारा जागोन। बिनि उनाव बोरै फट'खौ आपल'ड खालामनांगौ बेखौ आङो मोनसे भिडिअ लाबावगोन। बेखौ मावनानै नोंसोरो सरकारनिफ्राय 100 राङै मोननो हागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक एन्ड साबस्क्राइब खालामदो। एसेनोसै।